सावरायनाय हाबाफारि बेवहाय बाहागो लानो मोननानै आं खोब गोजोननाय मोनदों आरो बेवहाय 300सो जोंनि इयुथफ्रा बाहागो लादों। खोब मोजां बयबो बाहागो इन्टारेक्शन खालामदों। बेवहाय गासैबो बिथिङाव आथिखालनि थासारि, बर'नि बाथ्रा, जोंनि रांखान्थि, सोलोंथाइ बेनि सायाव गोबाङानो बाहागो लादों आरो सोंनाय फिननाय जादों आरो बे थासारिखौ नुनानै आं खोब गोजोननाय मोनदों जे दानि जे इयुथ बेयो मोनसे भाइब्रेन्टलि बयनिबो सिन्थाया सोलिगासिनो दङ गावनि हारिनि थाखाय, ओनसोलनि थाखाय, जौगानायनि थाखाय बोरै मोजां जानो हायो बेनि बागै सिन्थाफ्रा सोलिगासिनो दं होननानै आङो हमनो हादों। बेवहाय मोनसेल' खोथाखौ आं बुंनो लुबैदों जे दानि इयुथआ केरियारखौ लानानै खोब कनसार्न, गावनि थांनानै थानांगौनि बाथ्राखौ लानानै खोब कनसार्न आरो बेखौबो लानानै गोबां कुइसन खालामदों। बेवहाय जोंनि जि सुबिदा असुबिदा जि एडभान्टेजफोर दङ बेफोरनि सायाव बयबो सरसा खालामदों। बेवहाय आं गभर्नमेन्टनिफ्राय मा सुबिदा दङ बे बाथ्राखौ फोरमायनाय जादों आरो इन्डिभिजुवेलि एम्पावार्ड बोरै जों जानो हायो। इन्डिभिजुवेलि एम्पावार्ड जाबासोना नोङो जिखिनि एडभान्टेज थाया मानो सरकारि जा बेसरकारियानो जा बेवहाय नोङो देरहासार जानो हानायनि खाबुआ थायो। गतिके मेनलि मेसेजखौ आं बेखौनो होदों जे जोङो बर' जाथि हिसाबै थांनानै थानायनि सिन्थाफ्राथ' दंखासैयानो जे जोंनि बे मोनसे सिद्धान्त, जोंनि राव हारिमु थुनलाइ बेखौ लानानै जों दावगालांनांगौ बे जोंनि सिद्धान्त। जोंनि बर' रावा भारतनि मोनसे सरकारि राव हिसाबै दिनै गनायथि मोनबाय। गतिके रावखौ लानानै जोंहा सिन्था खालामनांगौ जेबो गैया। हारि थैनाय थांनायखौ लानानै जोङो बेवहाय गिनांगौ जेबो गैया। दा जोङो दानि मुलुगनां जे मोनसे अबस्था, दाथ' डिजिटाइजेसन मोनसे जुग, डिजिटेल मोनसे जुग जाबाय। बेवहाय जों जाथि हिसाबै थांनानै थानांगौनि थाखाय जोङो जि सिन्था बेखौ लांनांगौब्ला जों इन्डिभिजुवेलि एम्पावार्ड जानांसिगोन। दा मोनसे समाव जों आन्दलनबो खालामबोबाय, गोबां जों खहाबो खालामबोबाय, खिन्थु आथिखालाव दा आन्दलन गैला। दा गोजोन थासारि फैबाय, सरकाराबो स्टेबल जाबाय। दिनै भारत सरकार, आसाम सरकार, दिनै बिटिसि सरकार जयैनो खामानि मावगासिनो दङ। बेवहाय दिनैहाय जोंनि इयुथफोरनि जि मोनसे जि सम, बे समखौ जों खुनु मोनसे गोनो गोथो गैयालासिनो जे लस खालामालासिनो जे थि समाव जाहाथे थि सिद्धान्त लानानै बे इयुथखौ जाहाथे जों मोजां डाइरेक्सन होनो हायो, मोजां डाइरेक्सनाव जों थांनो हायो, बिनि थाखाय जों ज' सिन्था खालामलायनांगौ दङ। ओंखायनो दिनै बिटिसि सरकार, आसाम सरकार, भारत सरकाराबो इयुथफोरनि थाखाय गोबां माखासे आसनि लादों। बे आसनिफोरखौ जों बोरैहाय सहैहोनो जोंनि इयुथफोरखौ बिनि बागै जों दिनै सरसा खालामदों आरो खोब मोजां जादों। आरो गोबां बिथिङाव सावरायनांगौ दङ, बे खोब खम समावहाय बेखौ सावरायजोबनो हाया। गतिके आं आसा थिदों दिनैनि प्रग्रामनि गेजेरजों जे इयुथफ्रा एसेबाबो लाब जागोन। ट्रेन्डखौनो जों दा सोलायनांगौ दं इयुथफोरनि गेजेराव। काजलगाव दालाइ इउनिट एबसुआ जोंनि काजलगाव इउनिट एबसुनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनि इयुथ्सफोरखौ लानानै जोङो मोनसे जथायै सावरायनाय मोनसे हाबाफारि जोङो दिनैहाय लानाय जादों। जोंनि बे थांखियानो जाहैबाय जोंनि ओनसोलनि साफ्रोमबो इयुथ्सफोरा जाहाथे मोनसे सोलोंथाइनि आयदा बा गेम्सनि बिथिङाव बा कालचारेल बिथिङाव बोरैहाय माने जौगासार जानो हायो, जोङो बैफोरखौ गासैखौबो बिथा खालामनानै जोङो सावरायदों। आरो बेजों लोगोसे जोङो गुबै मोनसे थांखि लानाय जादों दिनैनि सावरायनायावहाय जोङो माहारिबाद आरो आथिखालनि जेनाखि थासारि बेनि सायाव जोङो बे आयदाखौ लानानै दिनैनि जेनाखि सावरायनाय जथुम बेखौ जोङो गुबै थांखि हिसाबै जोङो लानाय जादों। आरो बेयावहाय जोङो मानगोनां रायजो सभानि MP सारखौ जोङो बेवहाय इनभाइट खालामनाय जादों। इनभाइट खालामनायनि गुबै थांखियानो जाहैबाय मा, जोंहा मानगोनां रोंगोरा MP सारा जिहेथु बर' हारिनिफ्रायनो जाथिनि मोनसे खामानि मावनानै बिथाङा दिनै MP जानो हाबाय। दा बिथांमोननियाव गोबां माखासे बिथांमोननिफ्राय जोंहा गोबां माखासे सोलोंनांगौ माखासे खोथाफोर दङ बा जोंहा मिथिनांगौ दङ। दा बेफोरखौ जोङो शेयार खालामनो थाखायनो इयुथ्सफोरनि साननाय हनाय आरो बिथांमोननिफ्राय जोङो माखासे मिथिनांगौ खोथाफोर थागोन बिदि साननानै जोङो दिनैहाय नैबे दिनैनि हाबाफारियाव बिथांमोनखौ जोङो इनभाइट खालामनानै लाबोनाय जादों। आरो बेजों लोगोसे जोङो मोनसे इन्टारेक्सन जोङो सारमोनजोंहाय दिनैनि हाबाफारियाव जोङो लानाय जादों। जोंनि इयुथ्सफोरा बेवहाय गासै 300सो बाहागो लादों। बिथांमोना खोब मोजाङैनो MP सार बिथांमोनजों इन्टारेक्सन खालामदों, माखासे मिथियैफोरखौ जोङो मिथिनो मोनदों। दा बेजों लोगोसेनो आं खावलायगोन कि जों जेरैहाय इयुथ्स हिसाबै जोंनाव गोबां माखासे प्रब्लेमफोर थायो,
एरिया हिसाबै जोङो बेखौबो जोङो सारमोननि सिगाङाव जोङो फोरमायदों। दा दिनैनि जेनाखि मेलनि गुबै थांखि बेखिनियानो। बे हाबाफारिखौ लानानै लाइमोनफोरनि गोसोखौ नोंथांमोना माबायदि हमदांनो हादों? बबे साइडजों थांनाय बायदि? दिनैनि जिनाखि हाबाफारि बेवहाय जोङो साफ्रोमबो इयुथ्सफोरा दि बेयाव प्रेजेन्ट जादों, बिथांमोना माखासे नलेज, बिथांमोना माखासे बेवहाय साजेस्टफोर मोननानै बिथांमोना निस्सय दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों माखासे मिथियै खोथाफोरखौ मिथिनानै, बुजियै खोथाफोरखौ दिनै बुजिनानै बिथांमोननि गोसोआ निस्सय माबा मोनसे सेन्स आरो पजिटिभ लामाजों माने थांगोनखौ जोङो दिनैहाय मिजिं थिदों आरो।